दासान्दि थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थानायजों आसामनि माखासे ओनसोलफोराव दैबाना जानाय हा गिसिखानाया मोनसे गिख्रंथाव महर लादों। थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव बेबादिनो गोदान हाफ्लंआव हा गिसिखानानै मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुवाहाटी नोगोरनिफ्राय सिलचरसिम थांबाय थानाय गंसे रेलगारिया हा गिसिखानानै रेल लामाया खुरखाजाना रेलगारिया खारनो हायैनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा जायगायाव नांथानानै थानो गोनां जादोंमोन। मिथिहोनाय बादिब्ला बे रेलगारियाव गासै 2000सो दावबायारिफोरा दंमोन। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखाय गोबां दावबायग्रा सुबुंफोरा अखा बांखायै दुखु खस्थ सहायनानै थानांगौ जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै भारतारि रैखाथि हान्जानिफ्राय दुखुआव गोग्लैनानै थानाय सुबुंफोरखौ हेलिकप्टारजों बोखांनानै रैखाथि गोनां जायगासिम दैथायहरनाय जायो। बे जाथायाव मोगा-मोगि जानांनाय थामहिनबा गुवाहाटी सिलचर एक्सप्रेसआव थाबथानानै थानाय गासै सा 1245 दावबायग्रा सुबुंफोरखौ बदरपुर रेल स्टेशनाव दैथायहरो आरो गासै सा 199 सुबुंफोरखौ भारतारि रैखाथि हान्जाया हेलिकप्टारजों गुबुन मोनसे जायगासिम दैथायहरो आरो 204 सुबुंखौ गुवाहाटीसिम दैथायहरनाय जायो आरो माखासे सुबुंफोरनि थाखायबो रेल बिफाननिफ्राय राहा लागासिनो दं। बेबादिनो गिख्रंथाव जाथाय जानायजों आसामनि मोन 8 जिल्लाफोराव 50,000सो सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांनानै दं एबा दुखु खस्थजों भुगिनांनानै दं। दासान्दि थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थानायजों आसामनि माखासे ओनसोलफोराव दैबाना जानाय हा गिसिखानाया मोनसे गिख्रंथाव महर लादों। थाद'नाय गैयै गोबां अखा हाबाय थानायनि जाहोनाव बेबादिनो गोदान हाफ्लंआव हा गिसिखानानै मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। गुवाहाटी नोगोरनिफ्राय सिलचरसिम थांबाय थानाय गंसे रेलगारिया हा गिसिखानानै रेल लामाया खुरखाजाना रेलगारिया खारनो हायैनि थाखाय रोजा रोजा सुबुंफोरा जायगायाव नांथानानै थानो गोनां जादोंमोन। मिथिहोनाय बादिब्ला बे रेलगारियाव गासै 2000सो दावबायारिफोरा दंमोन। थाद'नाय गैयै अखा हाबाय थानायनि थाखाय गोबां दावबायग्रा सुबुंफोरा अखा बांखायै दुखु खस्थ सहायनानै थानांगौ जादोंमोन। बेखौ नोजोर होनानै भारतारि रैखाथि हान्जानिफ्राय दुखुआव गोग्लैनानै थानाय सुबुंफोरखौ हेलिकप्टारजों बोखांनानै रैखाथि गोनां जायगासिम दैथायहरनाय जायो। बे जाथायाव मोगा-मोगि जानांनाय थामहिनबा गुवाहाटी सिलचर एक्सप्रेसआव थाबथानानै थानाय गासै सा 1245 दावबायग्रा सुबुंफोरखौ बदरपुर रेल स्टेशनाव दैथायहरो आरो गासै सा 199 सुबुंफोरखौ भारतारि रैखाथि हान्जाया हेलिकप्टारजों गुबुन मोनसे जायगासिम दैथायहरो आरो 204 सुबुंखौ गुवाहाटीसिम दैथायहरनाय जायो आरो माखासे सुबुंफोरनि थाखायबो रेल बिफाननिफ्राय राहा लागासिनो दं। बेबादिनो गिख्रंथाव जाथाय जानायजों आसामनि मोन 8 जिल्लाफोराव 50,000सो सुबुंफोरा हालाय-हाफाय जानांनानै दं एबा दुखु खस्थजों भुगिनांनानै दं। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि, बैंक पिअ, बैंक क्लार्क, बैंक एसअ, इउपिएससि, एफएससि, डिफेन्स, रेलवे, स्टेट, स्टेट, इन्सुरेन्स, एएअ, एडिअ, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गवालपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261333 9101 536360 70020261333 9101536360